নাগরিক সুরক্ষা মঞ্চ টেররিস্ট বিজু কনভেনশন টেররিস্ট বিজু কনভেনশন টেররিস্ট নাগরিক সুরক্ষা মঞ্চের লিডার রমই ফাঁসি মারি নাই নাগরিক সুরক্ষা মঞ্চের লিডার ন গ্রেফতার মাখাইনা बेलायके हामबाय तिरि कमलपुर डिविजन टीपीएफ नि गै कायसा प्रटेस्ट तामनो तै हनके सिनि बिश्वजित देबरमा जे 21 तारिख नभेम्बर जे बुथार जाकमनि तिनि जरा बनि जस्टिस मयखो तिनि जरा बनो बुथार नायरनो रमै फासि रजाकमनि जों नंगियाखो स्टेट गभर्नमेन्ट नि बिसिंतै आबानि बागै जों टीपीएफ नि ओंगै तिनि कमलपुर डिविजन हायनो हाय जों गोबांबा टीपीएफ नि ओंगै जों सेंथुमा कारफिउ खायखा सिनि बिश्वजित देबरमानो तैयै फार्स्ट सेंथुमा तै सेकेंड सेंथुमा आबानो कारै जों तिनि टीपीएफ कमलपुर डिविजन नि ओंगै जों हायनो हाय खादमानि जों पान्डा खायफिका रेली खायफिका सिनि बिश्वजित देबरमानो बुथारनाय रनो जेसकेपानो फासि मारनाय যতদিন না পর্যন্ত ফাঁসি রিয়াসাকসो টিপিএফ নিগै असबा थाकफ्लायासो खायफ्लाय तौनाय दिनै जों कमलपुर डिविजनाव खायखा पायखा हाया जों सारा त्रिपुरा कान्टिवैनो जों तै वाइसा जों बिश्वजित देबरमानो बुथारनायनो फासि ररैमाया साक पर्यन्त जों असबानो चलेरै तौनाय आबाय ख्लायनो जों थांनायाव बिश्वजित देबरमानि बर'नि फेमिलि नखुंनि हयते तैबनि हेक तैबनि साजोक तैबनि क्रासो खलायो जों बर'नि बागै हाइकोर्ट बिचार रखा जेसकेपानो सीबीआई तदन्त खायो बिश्वजित बुथारनायनो जे बिदि फुटेज फायै दङ मासा मासा खलायो कारिवै बर'नो फासि रनानै थौ अब टीपीएफ नि नायमौ अब इख्लायनो बोसकांनि 1 तारिख फेब्रुवारि 1 तारिख जे जों बिश्वजित देबरमानि तयै हाइकोर्ट केस खायबानि आबनि हियारिं फाइतों 1 तारिख आबनो 1 तारिख जे हियारिं जे चिनि अनारेबल चिनि त्रिपुरा हाइकोर्ट नि चीफ जस्टिस ब काहाम केनो जारि खायनाय तै बिश्वजित देबरमानो बुथारनायनो भिडिअ फुटेज नि बिसिंतै खरकसा के रमै फासि रनानै सीबीआई तदन्त रनाय होनाय जों आसा नारगो आबनो जेसकेपानो मारनाय होनायनो जों तिनि प्रोटेस्टबो खायो आबनि बागै बेलायके वानामा सिंसा त्रिपुराहानि कन्डिशन बिश्वजित देबरमा जे बुथारजामनि भिडिअ फुटेज दंमनि परेबो रमै तिनि शास्ति बिधान करे अबहाय खलायो त्रिपुराहाव 70 बोसोरानि अर जे राष्ट्रद्रोही जे देशद्रोही जे साम्राज्यवाद बा विदेशी शोषण नीति त्रिपुराहाव 70 बोसोरानि कसा कफरनि बमुंतै जोंनो गोबां एनजिअ संगठननि बमुंतै गोबां पलिटिकेलनि बमुंतै अबहाय खलायो आन्दोलननि बिसिं जोंनो बुथारमानि सप्तारमानि राजनीतिनि बमुंतै अबहाय खलायो गोबां त्रिपुराहाव बुथारजामनि तिनि जरा बिचार आचार करे खलबै थांजाखा खलबै तंखा कोनो बिचार शास्ति विधान करे आबनि बागैनो जों तिनि प्रमाण मानै फायखा प्रुफ फायखा एविडेंस जोङै फायखा तिनि बिश्वजित देबरमानि बिसिंतै हानि बागैनो जों सुदो बिश्वजित देबरमानो बुथारनायनो सिबि फासि मारनाय आबया गोबां त्रिपुराहाव लाइन सयै बुथारजाकमनि जेरै कल्पना जमातिया एसडीएम शशिमोहन आईएएस ऑफिसर सुखराम देबरमा गायत्री देबरमा तै प्रियंका रिया अबहायके गोबां बुथारजाकमनि आबनि शास्ति विधान जे बुथारनायनो फासि रनानै बेबाग त्रिपुराहानि जे माइग्रेशन इलिगेल माइग्रेट जे जोंनो बुथारफायनायनो पुरापुरि सीबीआई तदन्तनि बिसिंतै रमै कारिवै फासि रनानै अंथो होनै जों ऑल त्रिपुरानि जों तै वाइसा जों जेरै त्रिपुरा हाइकोर्ट जों त्रिपुरा गभर्नमेंट एगेन्स्ट तै पुलिस प्रशासन तै डीजीनि एगेन्स्ट जों जत केस फाल खायनो आबा इख्लायनो जों जे तिनि बिश्वजित देबरमानि जे प्रोटेस्ट खायथानिव जस्टिस नि बागै आन्दोलन खायथानिव
borok sono kabang kes khaika oroni police petwaro বিদেশি সরকার অরনি সাম্রাজ্যবাদ যে জাস্টিস নাইমানো অবসায়া হनै তেই ওয়াইসা जोंनो बोथार जागोन जोंनो जास्टिस नायफोरखौ तेई वाइसा जोंनो रमै चफिका अबाय के सिरि टीपीएफ नि जे सेक्टमा पार्ट 2 पार्ट 1 खलायथानिओ जोंनो गोबां हयरानि हेरेसमेन्ट खलायका आबनो तोय बोसों सिरि त्रिपुरानि हाई कोर्ट डीजी नि एगेन्स्ट पुलिस प्रशासन नि एगेन्स्ट मुख्यमंत्री नि एगेन्स्ट अरनि विदेशी सरकार नि एगेन्स्ट जों हाई कोर्ट केस फाइल खायजा आबनो तोय बोसिरे बसकानि 5 तारिखआव हियारिं फाइटङो जे डीजी नि एगेन्स्ट जों केस खायबनि बाहायके बरक नो बुथार जागो तेई वाइसा बिचार नायखांके बरक रमै जागो आबो भारतनि कन्स्टिट्यूशन बरत बा इंडियन पेनल कोड बर आइन तो कोन ब आर्टिकल सिजाक तो आबनि जवाब त्रिपुरा गभर्नमेंट ते और त्रिपुरानि विदेशी साम्राज्यवाद डीजी आबनि जवाब मारनाय हनै 5 तारिख फेब्रुवारी 5 तारिख अलरेडी हियारिं कासाजा आबनि बागै दस खा खायो तिनि ऑल त्रिपुरा जोतो सोशल मीडिया नि बिसिंगते ते जोतो मीडिया नि बिसिंगते नायै तंनाय आनि त्रिपुरासा जाति र 70 बोसोरानि गो गोबां दाल बिदाल राजनीति बायचो बुथार जाखा आं सानानि बोसोगो जेबाबे बर सोनो और इंटरनेशनल बॉर्डर क्रॉस के खाई फैनाय बेआइनि अनुप्रवेशकारी बर इंडिया आइन क्राक तमनि परेबो ओ आइन बर मानिया इंडियन पेनल कोड नि आइनबो मानिया अबाय खलायै बर आइन सबाय फैनायबा ओ आइन मानिया वे जोनो बेआइनि बिसिंतै आइन कताल सनागै जोनो टर्चार खाइतो फैमनि आबनि प्रतिबादे जों जेसकेपनि टीपीएफ कारिनाय ते आबनि हिसाब निकास तबनाय आबनि बागै ताखरो बुख्रना कयनानि बसुगो बुथार फैनाय बरक बुथार जागनायसो कांग्रेस ने आमालो चिनि बरक बुथार जाखा सीपीएम ने आमालो चिनि बरक बुथार जाखा ताबो एट प्रेजेंट बीजेपी आईपीएफ ती सरकार ने आमालो साबो बुथार जाउका चिनि बरक बुथार जाउको बुथार फैनाय सीपीएम नि बमंगनागै जोंनो बुथार फैयो बुथार फैनाय बीजेपी आईपीएफ नि बमंगनागै जोंनो बुथार फैयो कांग्रेस नि बमंगनागै जोंनो बुथार फैयो आयां नारनि फैनाय बबे पसिबति हानाय इलिगेल माइग्रेंट बर आयं नारनि फैसे आइनो मानिया खलायै थानसा खलायै बुथारै तंफैमानुके जों बुथार जानाय जों थानसाङै चिनि प्रतिबाद खायतेदे तंक्रै चिनि मुभमेन्ट खायतेदे तंक्रै चिनि साथायदे तंक्रै अ साथाय ते प्रतिबाद खायथाय तंमनि बागै चिनि टीपीएफ जों ते बरमै बुथार जानाय तंलिया जों आबनि जास्टिस आबनि पुरापुरि सल्यूशन ते जोंनो बुथार फैनायनो सीबीआई तदन्तनि बिसिंतै बरनो खरकसा के रमै फासि रनानै थुगुनै जों केस खलायै दङ ते आबनो सालब्रब्रो जों सयावै प्रोटेस्ट खायतङो आबनि बागै जों तिनि कमलपुर डिभिजन फैयै टीपीएफ नि बिसिंतै जों खादुमनि रैली ते प्रोटेस्ट बिश्वजित देबरमानो बुथारनाय जेसकेपानो फासि रनानै थुगुनै जों तिनि र चिनि तक्थु तैसानि थेके चिनि मेहेननि जराचो हिम बतौ हिमचो प्रोटेस्ट खायका जे बसकानि 1 तारिख हियारिंगो ते बसकानि 5 तारिख हियारिंगो चिनि हाई कोर्ट पुरापुरिनि जास्टिस फाइ खायै ते पुरापुरिनि चिनि बिचारनो जास्टिस रनानै थुगुनै जों आशा खायैनो जों दिनै अ प्रोटेस्ट रैली खायो हामबाय खुलुमका आनि बमंके आं टीपीएफ सेंट्रल कमिटिनि सारा त्रिपुरानि चीफ ऑर्गेनाइजर कर्नो जमातिया बुथानेर दाक्ति ग्रेप्तार माखैनाय बिसिजि देबरमानो बुथानेर दाक्ति ग्रेप्तार माखैनाय नागरिक सुरक्षा मंच टेररिस्ट नागरिक सुरक्षा मंच टेररिस्ट मिजो कन्वेंशन टेररिस्ट मिजो कन्वेंशन टेररिस्ट हावा दाक्ति एनआरसी माखैनाय हावा दाक्ति एनआरसी माखैनाय बीजेपी सरकार नि सीएन रसादे बीजेपी सरकार नि सीएन रसादे बांग्लादेश नि खरक जाबानो नारुग्या बांग्लादेश नि खरक जाबानो नारुग्या बिप्राहा बांग्लादेश
Bangladeshi, illegal foreigner, illegal foreigner. We want, PPF, PK Madam, Bharat Dafar,